हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंसोरखौ दिनैनि गोदान भिडिअआव फिन खेनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंसोरो दिनैनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैहायनि ब्लगाखौथ' लोगोफोर नोंसोरो मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै दिनै आङो सबायजों दाउ संनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै जोङो हासबेन्डजों आंजोंल' जागोन जोंहा बिहाव बिखुनजोआ आंजों भिडिअ बानायबाय थाग्रा बिजावजालिया न'आव दंहैयो नालाय बिसा आलासि जानो लेंहरदों बिखौ बेनिफ्राय बिसोरखौ दिनै बिसानावनो थांदों आरोना ओमफ्राय हासबेन्डजों आंजोंल' जागोन दा आङो संहैनोसै आंजों लोगोसे थौफादो बयबो लोगोफोर नै लोगोफोर आङो दा नै गासिबखौबो रेडि खालामजोबनानै लाबाय जिरा मस्ला गासिबखौबो नै बियो सबाय रुनानै लाबाय ओमफ्राय नै इखैजाय दङ बेदर आं दा नै साराय जाननानै लाबाय आरोना संबाय थानोसै लानोसै ओइबा पियास जाया गथ'आ नै पियासखौनो जानो नागिरबाय थायो जोब्बाय नै लोगोफोर आङो दा पियासखौ हरनोसै बोरैबा नै खामगोन आयु आलु नै लोगोफोर ओमफ्राय आङो दा नै बेदरखौ हरनानै लानोसै बोराय बुरि सानैल' नालाय बेदरखौ एसेल' लाबोदों बेसे लाबोनायबा एरना होनोसै खनसे सबायजों दाउ बेसेबा गोबाव जाबायमोन सबायजों दाउ जायैया दिनैहाय जानोसै आरो आंथ' जानो नागिराखैमोन हासबेन्डआनो आंना सबाय ओंख्रि जानो लुगैदों होननानै लायना फैबाय गावनो नै लोगोफोर बेदरा खामफ्राम जाबाय बेनिफ्राय आंनियाव दा संख्रि होनानै लानोसै नै बिखैजाय संख्रि होनोसै हालदै होनोसै जिरा एसे होनोसै गासिबखौबो होजोबना लाबाय आङो नै नै लोगोफोर गासिबखौबो होजोबना लाबाय आङो मोननाय बायदि नुबाय आरोना एबार आं सबाय हरसिगोन नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो दा बेदरखौ मोनसे आइजेंआव हायखांनानै लाग्रोनोसै बिनि उनाव सबायखौ हरगोन सबाया रुबाबो माने एसे गेब्लेनो नांगोन ना फाख्रा मारि नांगोन बेखायनो आङो हायखांनानै लागोन आरोना लोगोफोर हायखांना दोननानैसो उनाव होसिगोन आं बेखौ सोर माबायदि सङो खोन्थाबानो जाबाय आरो आंनि संनाय स्टाइला मोजां नंगोना नङा कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर नै आं हायखांनानै लाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै सबाया बेखौ हरनानै लानोसै आरोना सबाया जाबाय नै दा आङो सबायाव दै होनानै लाग्रोनोसै आरो नै लोगोफोर दा ओंख्रिया मोनबाय बिराद गोथाव जादों आरोना आं एसे नायखांबाय माने साखिनानै आं एसे साखिना नायखांबाय लोगोफोर दासो गोथावथार जादों आरोना मोनबाय बियो दा खांनोसै आं दा आङो नै मोनबाय नालाय नेबाय थानो हाला बेखायनो आङो जानो थाखाय रेडि जाग्रोबाय नै बिलाहि भाजा ना बाथोन ओमफ्राय दहाय लोगोफोर आङो दा ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै माथ' नै नांगौ इयाव नाङा माथ' मासना मानो जौ नाङा
mamdu nanga de dua de ne ba nei kelana me kelana matu ba ma Hame Jadi jagoan nunggu jagoan no hane ketahu apa deh uti nunggu jagoan deh jagoan nih deh ketahu kan deh di lang no Nahan. नै मानसिफोराबो दासो मोनफैहोलांबाय लोगोफोर आंबो जाखांखासिगौमोन ओंखामखौ नै जोंहा बोराय मोना मोननैसो बेसाद लायोनो मोनाबिलिखायनो जोंखौबो बेरायथाव हिसाबै लेंनानै लाबोफाबाय Mana iji putar purin mana hanen ba set background बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअखौ आङो मानसि बुरजाखाय लाबाय थायासै आरो भिडिअआव थाबैनो लोगोफोर मोनगोन लोगोफोर बाय बाय